क्या हम जॉब सर दो क्या दे नेक्स्ट आओ एचएस आओ 80% लाखिबानो जाबाय 14 Pro Max बायना गोनां एचएस आव 80% एचएस होगासिनो बि guys welcome back to my YouTube channel तो लोगोफोर दिनै पुरा लुक सालायदो आरो ना आंनिया ओमफ्राय लोगोफोर दिनै आं फार्स्ट टाइम साइकेल राइड खालामनो थांगासिनो नै निजा दोङो नै साइकेलनि हेलमेट निजा दोङो नै जोंनिया दिदोम ब्रादार जाय रिसेन्टलि 1200 किलोमिटार हारसिंनो माने साइकेल सालायना फैबाय आरो ना तो माने दायो जों थांगासिनो लोगोफोर जोंनिया बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आव लासै आरो ना माने साइकेल राइडजों दै माने दायो जोंनिया पुरा माने रेडियानो जाबाय पेन गानबाय गस्ला गानबाय दा हेलमेट लागोन ओमफ्राय साइकेल सालायगोन साइकेला लोगोनिसोना आंहा लोगो गैया निजा दोङो नै जोंनिया सिंगारा जोंनिया मैयानि प्रग्रामनि सिंगारा निजाबो दङ सानैबो सिंगार दायो जों दंफायो जोंनि बर'नि सासे बहुत राफोद कालचार हारिमु दैदेनगिरि बर'नि दिलीप सार लानि न'आव आरो ना थ' सारा न' सिङावनो दोङो ना सारावनो थाबाय दिनै हरसे ओंखाम जाबाय मा जाबाय मोजां नांदों थ' दायो जों थांगासिनो लोगोफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आव नै दायो जों राइडखौ जागायबाय वेट थ' लोगोफोर नैबे न'आनो जाबाय जोंनि बर'नि गिबि मुंख्लं हा माने सुजित नार्जारिनि न' आरो ना थ' बेनोमोन बिथांनि न'आ थ' गामियानो जाबाय फाथिफारा थ' लोगोफोर गामियानो जाबाय फाथिफारा आरो ना थ' एसे न'खौ एसे देखायनि आं थ' लोगोफोरनि न'आ बेनो सुजित नार्जारिनि न' जोंनि बर'नि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि थ' मानसि दंना गैयाथाय दे रावबो गैया दे लोगोफोर रावबो गैया माने थ' न' बेनोमोन आरो ना देखायबाय आङो जोंनि बर'नि गिबि मुंख्लं फैना माबा मोनसे मोजां नांदों आरो ना फाथिफारा गामि थांनो थाखाय पुरा फुल रेडि हेलमेट साइकेलनि साइकेला जाबाय नै फंबायनि आरो ना मा नाम प्रनजित आंना प्रनजित बसुमतारी नै थेंक इउ सो माच ब्र दे फार्स्ट टाइम लोगोफोर दे लाइफनि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स अ माय गॉड थ' दायो जोंनि माबाया जाबाय डेस्टिनेसन जाबाय बरागारि गामि थ' लेट्स गो लोगोफोर फार्स्ट टाइम साइकेल राइड एक्सपिरियेन्स Bye. Oke logoफोर नै दायो नै राइडखौ स्टार्ट खालामबाय फार्स्ट टाइम अके सिगाङाव दं जोंनिया नै दिदोम ब्र आयो हागोन हाया लोगोफोरना बेनिफ्राय माबाया जाबाय जोंनि डेस्टिनेसन जाहैबाय बारा नङा मथा मथि 20 किल'मिटार आरो ना दिदोम हाबला जस लगा सिंगा बंगा अंडरपैंट फटा सॉरी तो गाइस ये है कोकराझार का हस्ती का बस्ती मालूम ना किधर से आ रहे लाई बने दो पेटी इन गाइस ये मा स्कूल ना रानी बिलाय मा स्कूल बिलाय एलपी स्कूल ने तो गाइस नि बन जाबाय माबा थेङाफारा कोकराझारनि तो नै बेयावनो जोंनिया गालि सोलिगासिनो उनजा दोङो जोंनि दिदोम ब्र ओइ थांफानोबा ओइ दा सिखारदो बिथिया बुजोबबाय मेगनानो थांबाय जाल टाइमा 12 सिखारदो नोङो 2टा लोगोफोर नै जोंनिया आब' जेनियाखौ लोगो मोनबाय जोंनिया न'आव बेनो आरोना बेनिखाय एसे मानसिखौ नायलांनो होननानै आंनि गोदोनि क्रास नालाय गाइस थ' दायो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरावनो मोनसे एप्लिकेसननि सोमोन्दै बुंनायदों थ' जेराव नोंथाङा सिम्पल गेमाव प्रेक्टिस खालामनानै गोबां रां देरहानो हागोन थ' बे गेमनि लिंकआ लोगोफोर आंनि कमेन्ट पिनाव दङ थ' नोंथाङा जास्ट लिंकखौ फल' खालामनांगौ थ' दायो आं नोंथांमोननो मोनसे बहुत मोजां गेमनि सोमोन्दै बुंनायदों थ' बे गेमनि मुङा जाबाय लोगोफोर माइन्स नोंथाङा जास्ट बेयाव गेस खालामनांगोन दि बहा माइन्स फैगोन आरो बहा बम बेयो प्रेडिक्ट खालामनो बहुत इजि मानोना 16 टाइटेलनि गेजेरावसो बबेबा मोनसे बम जागोन आरो ना नोंथाङा बेयाव मोननै एबा मोनथाम टाइटेलफोरखौ सही गेस खालामबानो नोंथाङा माने इजिलि उइन जागोन आरो ना थ' नोंथां दायो आं लोगोफोर लाइभ आं माने देखायगासिनो थ' बिनि अनगायैबो नोंथांमोना दायो मिथिखाबाय जानो नांगौ दायो माने IPLनि सिजन सोलिगासिनो जेराव नोंथांमोना प्रेडिक्ट खालामनानै गोबां फैसा माने देरहानो हागौ आरो ना थ' नोंथाङा बेयाव जास्ट प्रेडिक्ट खालामनांगौ दि माने जाय टिमा देरहागोन एबा जाय टिमा हारिगोन आरो ना आरो बेयाव नोंथांमोना लाइभ स्करबो माने नुबाय थागोन आरो बेनि जाहोनाव प्रेडिक्सन खालामनो बहुत इजि जाना फैयो आरो लोगोफोर बेजों लोगोसे बे साइडआव मोनसे इभेन्टबो सोलिगासिनो जेराव नोंथाङा जेबो खालामालासिनो गोबां एक्साइटिं प्राइज नोंथाङा देरहानो हागौ आरो ना बेयाव लोगोफोर मोनसे अपसन दङ लाकि स्पिननि बे माने बहुत बिलकुल फ्रि आरो ना ओमफ्राय बेखौ माने नोंथाङा दैलि गेलेनो हागोन दै अनलि बेयाव माने लाकि विलखौ स्पिन खालामबानो जाबाय ओमफ्राय बहुत एक्साइटिं प्राइज नोंथाङा देरहाबानो जाबाय आरो ग्रेन्ड प्राइजआव मोनसे बिटकइन दङ जेराव नोंथाङा बिटकइनखौ माने देरहायाब्लाबो माने दैलि 100निफ्राय 200 माने दैलि नोंथाङा इनकाम खालामनो हागोन आरो ना थ' लोगोफोर माखौथ' नायबाय थादों आंनि कमेन्ट पिनाव थानाय लिंकआव थानानै नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय ओमफ्राय साइन आप खालामबानो जाबाय बे बिसि गेमनि साइडआव
नोंथाङा गावनि फार्स्ट डिप'जिटआव मोनगोन 300% ब'नास थ' लोगोफोर अफारा लिमिटेड टाइमनि थाखायल' थ' नोंथाङा जल्दि थांनानै आंनि कमेन्ट पिनाव लोगोफोर मोनसे लिंक दङ थांनानै नोंथाङा जल्दि साइन आप खालामहैबानो जाबाय बिसि गेमनि साइडआव सेमफ्रामा देरबाय आंनिया सफारि बेनि सफारिया बिराद गाज्रि जाबाय मिन्थिबाय बोरैबा गोथै थै आयु मा जाखो मानसियानो बारा नाम जाबाय नै आङो 1 year सिगाङाव बिसोरनाव दङ न'आव एखेयावनो दङ सफारि गायदोंमोन आं सफारि गोजा बे मिथाबाव 5 जुन 2022 नि 5 जुन मोन ना 1 year बारबाय जुन मे जुन जायाखै जानोसै 1 year जानोसै थ' दायो जों लोगोफोर आवगायलांगासिनो जास्ट नानिखौ एसे लोगो मोनबाय थ' एसे गोसोआव बोलो मोननायनि लोगो हमबाय आरो ना गाइस बेनो मा होनो बोलो होबाय आङो दा सालायनो हानाय जाफादार फैबाय दे होमबालाय फार्स्ट टाइम जेनिया साइकेल राइडिं हागोनथ' फरायनो सोलोंनो हागोन आंसो बायना होदोब्रा आंसो बायना होदो दे नेक्स्टआव ओचएसआव 80% लाखिबानो जाबाय 14 Pro Max बायना होगोन आं ओचएसआव 80% ओचएस होगासिनो बियो रिजाल्ट मोननोसै बिनि होखांबाय नै निजा जोंनिया नै लामायाव लोगो मोनबाय जोंनिया बड' राइडार जोंनिया मेरलाखो साइकेला बेसे मेरेमखौ बुंलाय बेसेनि बेयो सानलाय नों सोरनि साइकेल ओमफ्राय आंनिब्रा बायबाय खामाखैलै बेसेबां दे 9 केजि only 9 केजि लोगोफोरनि जाबाय आइ हटेल ओमफ्राय जोंनि लामायानो जाबाय बिजा आरोना बे डन बक्स जानानै बिजा हाबलांसै आरोना ओमफ्राय नै जोंनिया ब्र'खौ लोगो मोनबाय मोजां नांबाय लामायाव आरोना बिसोरबो मोनसे बाइक राइड खालामगासिनो नोंसिना दा बहा डेस्टिनेसना जोंना डेस्टिनेसनखौ आं मिथिया डाइरेक्ट फैदों जास्ट माबा आरोना kilometer malah gila. Last time we express deh. Logoफोर दिनै बोथोरा जोंजों माने हेफाजाब होनायखायसो बेसेबां हादों दे नाय बोथोरा ओरैबायदि समायना नै ना बोथोरा एसां मोजां दो सान्दुंबो गैया दोमैलुलु बार बारगासिनो सान्दुं गोसाबा जों लेरायजोबायमोन गाइस सेस पुरा रिसि ओंखारजोबसिगोन बियो रिसि माने गोलोमदै आरो जेनेबा लोगोफोर नै मोनसे ट्रेन्डिं फुल ओरैबायदि भाइरेल जागासिनो ने फुला गासैयावबो दा जों सहैबाय थुलुंगापुरि पार्क ओमफ्राय नैयाव नै सानैसो ब्रह्मनिया दंमोन ब्रह्मन दै लेट जाबाय दै लेट जाबाय दे ब्र दे दे ब्र दे ब्र दे थेंक इउ औ दे जागोन दे थुदो लोगोफोर नियावनो फबनाय जादोंमोन माबाखौ बड'फा फेडारेल ब्रह्मखौ थ' बेखौनो एसे गोसो गोथारै एसे आं खुलुमहैनोसै लोगोफोर ब्रह्मनानो जाबाय माने दखमानि लकेल ना लकेल दन गिबियावनो निमा बिबाय माने 4 आवार जाबायना आंखौ जोखोम नेनाय आरोना थ' थेंक इउ स' माच देब्र' दे बिदि माने थ' दा जों फैदोंफोर थुलुंगापुरि पार्क जायनि मुङाव बे थुलुंगापुरिनि गाना जादोंमोन ना समायना बिबार बारि सोरगोपुरिनि सिखिरि सिखला बारि रिथि थांना बुरिबामोन नारि ना जाबाय जेनेबा नोंनिया मा मुंमोन माबाया सिनेला मिथुनज' अफिसियेल नोंनिया इउनिक बर' नोंनिया बुंबाय आंना थेख्रे बर' बा ओमफ्राय आंनिया सानसुमा बसुमतारिनिफ्राय नोंनिया नोंनिया गिदिं गारलायबाय आंनिया जाबाय मुसारि अफिसियेल थ' गासिबो सार्च खालामबानो जाबाय लोगोफोर गोसो लाखिनानै सार्च खालामनानै थांबानो जाबाय थ' दायोफोरनि दायो जोङो दोनसै बेयाव मोनसे स्टेचु दङ बड'फानि ओमफ्राय दायो जों थांगासिनो बड'फानि न'सिम आरोना
थ' लोगोफोर नै नैबेनो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रियेल न' थ' आंहा सेकेन्ड टाइम जाबाय गोदो आं माने 6 मान्थस सिगाङाव फैखांदोंमोन दिनै माने साइकेल राइड हिसाबै फैनाय जाबाय आरो ना माने जोंनि डिस्टेन्सआ बिनोमोन नालाय ओमफ्राय निजा माने फंबायमोनहा फैफाबाय फंबाय होनलाय आदा नैबे एसे फंबाय आरो ना दतमानि फंबायमोनहा माने जोंजों फैफाबाय ओमफ्राय दायो एसे हाबैनोसै मानसिबा दंना गैयाथाय एसे नायना फैनोसै आरो ना एसे सोंना फैनोसै जाहाथे जोंनि डिस्टेन्सना बेनोमोन ना नै आबै सासे दङ आबै सासे आबै औ एसे आबैया फैदोंमोन ना आं गोदो फैदोंमोन ना 6 मास सिगाङाव खेबसे फैदोंमोन आं मा खबर मोजां मोजां ने रावबो गैया आबै रावबो गैया आबैनिया सोमोन्दोआ माबोरै जायोमोनथाय बड'फानिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय सोमोन्दोआ औ बिबाजै ना ओमफ्राय नैबे माबाया बिया गय औ नै लोगोफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सिङाव हाबैनोसै थ' लोगोफोर नैबेनो जाबाय माबा आरो ना गेस्ट हाउस होनना बुंनांसिगोन जों माने बेफोराव माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान थैनाय सानफोराव माने बेयाव मिटिं जायो मिटिं माने माबा जायो आरो ना मेल खुंनाय जायो आरो माने बेयाव जायो माने थ' बेनोसै नैफोराव गासै मेम'रिस दङ फट'फोर दङ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लोगोफोर नायदो नै गोदोनि फट' लोगोफोर दा जों नै थांनोसै आरो ना माने एसे साहा लोंबाय थांनानै ओमफ्राय निजा दोङो जोंनिया मादै लाजिबाय थादों जेबो बुंनो हादों माने मादैया माने बड'फानि बिदानि निजा बिदानि फिसाजो आरो ना निजा बिदानि फिसाजो थ' ओमफ्राय नैबे जाबाय बिबाजै माबानि बड'फानि आबैया आबैसो मिथियो आं आबैयानो जागोन आबै जायो मेरला फिसौफोर दं नोंसिनिफ्राय देरसिनबो थादो गासैबो थादो थ' लोगो दायो थांसै जोंनिया मोनसे बाथ्रा माने बे न'खौ माने प्रमिला रानि मेदामा माने बेखौ बानायना होदों आरो ना माने 4 बोसोरसो सिगाङाव बानायदों होनना बुंदों आरो थेंक इउ स' माच मेदामनिसिम लोगोफोर दायो जों थांसै जोंनि मिसना साक्सेसफुल जाबाय जोंनि साइकेल राइडआ जोंनि क'क्राझार टु दतमा जोंनि बड'फानि न'सिम आरो ना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै